गिबियावनो बयखौबो बड' खौरां चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननो मोननैसो रादाबफोर लानानै फैदों। अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। बिदिब्ला फैदो दिनैनि रादाबाव। अरांनि साखाथि गोरोबथिनि धनस्रि दैमानिफ्राय आयेन बेरेखायै बाला दिखांना लाबोनाय गंनै डाम्पार गारिखौ हमदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता आरो बस्ति ओनसोलनि मुल्लापारानि सिङारि लामाजों थांनानै आयेन बेरेखायै धनस्रि दैमानिफ्राय मोनथाय गैयै सिखाव महरै बाला लाबोबाय थानाय थासारियाव मासबात हाग्रा रैखाथि बिफाना आबुं ल'ड गोनां गंनै डाम्पार गारिखौ हमनो हादों आरो मासबात दखरा हाग्रा बिफाननि मावख'आव लाना थाङो होननानै मिथिहोदों। हमजानाय डाम्पार गारिनि नम्बरा AS25FC4493 आरो गुबुन गंसेया AS01LC3324 नम्बरनि होननानै सिनायथि होदों। मणिपुर रायजोनि UNLF बिग्रायारि हानजाजों सोमोन्दो थानाय सा 34 सुबुङा गावसोरखौनो हाथियारजों लोगोसे आसाम राइफल्सनो गथायदों। मिथिनाय बादिब्ला हाथियार गोनां बिग्रायारिफोरा म्यानमारनिफ्राय मणिपुराव हाबनो नाजानायाव आसाम राइफल्सनि सिगाङाव गावसोरखौ गथायदों। बिग्रायारिफोरा गावजों गाव हाथियारजों आखाइ हमनानै म्यानमार ओनसोलाव बेरेखा दोलोनिफ्राय गोख्रों गावलायनायनि आन्दोनि गेजेराव गावसोरखौ आखाइ दिखांदों होननानै खौरां मोन्दों। थांनाय मैयानि मोनानि समाव हरखाबै फैनाय बारहुंखानि सिमब्रेनायाव दाब दाब जायगायाव गोबां खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो बाक्सा जिल्लानि सालबारिनि आवहाथायाव बारहुंखानि सिमब्रेनायाव गोबां खहा। हायुङारि मानास हाग्रामा थांनाय लामायाबो बन्द जानांदों। लामायाव बिफांफोरा गुनानै गोग्लैना थांलाय फैलायखौ बन्द खालामनानै होयो। हरखाबै सिमब्रेनानै फैनाय बारहुंखाया सालबारिनि गुबुन गुबुन जायगाफोराव गुवारै खहा खालामलांनायखौ नुनो मोनदों, जेराव आवहाथानि गिदिर बिफां गोलैसिननानै मोब्लिब थाराबो जनो गोनां जायो, जायनि जाहोनाव थांलाय फैलायजों लोगोसे मोब्लिब जगायनायाबो बन्द जायो आरो गासै जाथायफोरजों आवहाथा गामिया हालाय हाफाय जानांनायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो आरोबाव बङाइगावनि उत्तर सालमारा फोनांजाबनाय लामानि उत्तर माजगावआव खारबाय थानाय गंसे अट' गारियावनो फांसे गेदेर बिफाङा हरखाबै गारिनि सायावनो बायसिनो। मिथिहोनाय बादिब्ला सानै दावबायारिफोरा अट'नि सिङाव दङमोन, जेराव चित्तरन्जन सरनिया मुंनि सासे सुबुङा थैनो गोनां जायो आरो गुबुन सासे ध्रुब मेस मुंनि सुबुङा गोब्राबै जखम जायो। सिखावै खावनानै लाबोनाय मुवा बेसादफोरखौ बायनायनि दायाव सानै आइजोफोरजों लोगोसे सा 7 सुबुंफोरखौ पुलिसआ खादों। जनायाव गामि गामि हाबफैनानै फानफैनाय मुवा बेसादफोरखौ बायनायाव मोनसे जाथाया नुजाथिदों। लोगोसे जनाय पुलिसआ सानै आइजोफोरजों लोगोसे सा 7 सुबुंफोरखौ खादों। जनाय पुलिसजों खाजानाय सुबुंफोरा फोरमायना होनाय बायदिब्ला बिथांमोना लादेननि सिखावै खावनानै लाबोनाय मुवा बेसादफोरखौ बायदोंमोन होनना फोरमायदों। जनाय पुलिसनि मावख'गिरि दीपक सैकियानि दैदेननायाव जनायनि मोनसे पुलिस हानजाया लादेनजों लोगोसे सिखावै खावनानै लाबोनाय मुवा बेसादफोरखौ हमनो गोख्रों नाजागासिनो दं। जनाय पुलिसआ गोबां प्रेसार कुकारफोरजों लोगोसे गंनै दै मटरखौबो बोखांनो हादों। भारतारि साजा केस नं 5224 US 380 IPCनि सिङाव सानै आइजोजों लोगोसे सा 7 सुबुंफोरखौ गोबां प्रेसार कुकारफोरजों लोगोसे दै मटरजों खाबाय आरो बिसोरखौ जनाय दालाइ खोन्दोआरि बिजिरसालियाव दैथायहरो होनना मिथिहोदों। क'क्राझार जिल्ला बासबारिनि बेन्दोंआव थानाय सिंजरा फन्द्रगाव पार्ट 1 गामिनि बिजिथा ब्रह्मआ गोमानानै दं। बिफा जलेस्वर ब्रह्मनि 8थि फिसाजो बिजिथा ब्रह्मआ थांनाय 14 मे मंगलबार फुं समनि 8 रिंगासोआव गसाइगावआव थांनो होनानै न'निफ्राय ओंखारबोना दिनैसिम न' फारसे गिदिंबोफिनाखै। फारसेथिं मबाइल फनाबो सुइच अफ होनानै न'खरनि सुबुंफोरा फोरमायना होदों आरो हालाय हाफाय नागिरबायबाबो मोनैयाव सोरबा दुथां सुबुंजों लांखार जानायनि सन्देह खालामदों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोबा स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय मेगनाव मोदै लानानै खावलायहरदों न'खरनि सुबुंफोरा। दिनैनि थाखाय एसेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो। गोजोन्थों।